हेलौ लोगोफोर, गोजोन फुंबिलि। नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोनहा हमदां मोनखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बयजोंबो सिनायजाखानाय बर'नि मुंदांखा गोजाम फावखुंग्रि बिथां रिंकुमनि नार्जारिनि फिसाजो स्वीटी नार्जारिजों लोगोसे मुंदांखा फावखुंग्रि बसुमतारी बिथांमोनहा सानैजों जयै मोसानाय मोनसे नुथाय नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना रिंकुमनि नार्जारिनि फिसाजो स्वीटी नार्जारिनि मोसानायखौ नुवाखै, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, बे भिडिअखौ दसे एन्टारटेनमेन्ट हिसाबै होनाय जाबाय। बे भिडिअआ गोबाव जाबाय आरोना, इन्स्टाग्रामनिमोन। बिथां स्वीटी नार्जारिनि एकाउन्टाव थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।